सिगांग्रो खुलुमनाय जाहैबाय आंनि भाइरेल आरो बेफोरनि बागै माखासे जोंनि भिडिअ बानायदों आरो जोङो भिडिअखौ बानायनाय जायाखैमोन दिनै नोंथांमोना खोनासंलांदो आङो फंनैसो आरो आंजों लोगोआव दं फंबाय बे जाहैबाय जोंनि जाखांबाय थानाय सेंग्रा बिसोरनि खुगानिफ्राय नोंथांमोना खोनासंदो बिनाय होयो नोंथ' दा ससियेल मिडियायाव नुबायना माखासे सिख्लाफोरा भाइरेल जादों आरो बेबादि भाइरेल जानायाथ' मोजांनि भाइरेल जानाय नङा थ' गाज्रिनिसो भाइरेल जानाय माने जोङो बे भिडिअखौ आंनो भिडिअखौ बानायनायनि जाहोना जाहैबाय बयखौबो सांग्रां जानो थाखाय खावलायो जाहाथे इयुनफ्राव बेफोरबायदि लामाजों रावबो थाङा नङा होमबा मानो होनब्ला फांसे बिफां नङा होमबा फांसे बिफाङाव गोबां रोदा थायो बे रोदाखौ जोङो गुदिखौ नायनानै बस'नो हायोब्लासो बे बिफाङा थैयो थिग बेबादिनो जाय गुदि मेन नङा होमब्ला जाय गुदि मेन बेखौ जुदि बोखानो हायाब्ला जुदि बन्द' खालामनो हायाब्ला जाहाथे इयुनफ्राव बेबादि खामानि मावग्रा मानसिया गुबुन मानसिखौबो लोगो लांफाबाय थागोन नङा होमबा नोंथाङा बेनि फारसे मा बन्द' खालामनांगौ ना बन्द' खालामनाङा हमनांगौ ना हमनाङा खुलुमबाय गासैनिसिमबो गासै रायजो राजासिम आंनि गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय जोंनि गोसोआव गोबां बेफोरबायदि खोथा माने कुइसनफोरा जोंनि गोसोआव जाखांफैबाय थायो एक्सुवेलि नंगौ गोबां जोंनि बर' हारिनि गोबां साननो गोनां बाथ्रा फैबाय आरो गेजेराव बेफोरबायदिखौ निस्सय स्टप खालामनांगौ बेफोरबायदि खामानिखौ बेफोरबायदि मालाबा मोजां खामानि नङा बेफोरो बेफोरबायदि मोनसे गाज्रि खामानि जुदि थाङोब्ला जों होबथानांगौ बेफोरो जोंथ' हारिनि निस्सय थायो आरो लाजिनांगौ बाथ्रा नङा होमबा बे ससियेल मिडियाआव जे गोबां जोंनि बर' हारिनि आखाइ उन्दैनिफ्राय लानानै गिदिरसिम गुनि गियानि मानसिफ्राबो मबाइलखौ बाहायो नङा होमबा टेक्न'लजिजों बेवहाय जोङो नुयो जाय मानसिफ्रा गिदिर गोलावफ्राथ' बुंनो हाया बेफोरबादिखौ एसे साननांगौ जायोना बेवहाय दा नोंसोर बोफुबाय थानाय सेंग्राफ्रा बेफोर जे फारसेथिं जोंनि सिख्लाफ्रा बा लाइमोन हिनजावफ्रा बेफोरबादि खामानियाव थाङोब्ला उनफ्राव जाहाथे बेफोरखौ होबथानो हायाब्ला गुबुन हादरनिफोरबादि जुदि दावबायनानै मानसिफ्रा थाङोना दावबायहैयो बेफोरबादिथ' जोंनि जायगायाथ' बिदि जानो हाया जोङो मोनसे गोथार हारि गोथार जायगा जोंना जोंनि जायगायाव बेबादियाथ' सोलिया नङा होमबा जाहाथे बयहाबो सासे मानसिया मोनसे गामिनिफ्रायसो जन्म जाया होमबा गामियावथ' गोबां मानसि थायो मोनफ्रोमबो गामियानो टाइट जानांगौ मोनफ्रोमबो जोंनि बर' हारिनि गेजेराव थानाय गुनि गियानि मानसिफोर नङा होमबा बिसोर बयबो सांग्रां जानांगौ जाहाथे बेफोरबादि खामानिफोरखौ इयुन लाय होआ बेफोरबादि नुयोब्ला जेरैखि जायाब्लाबो हमनांगौ बा बादा होनांगौ जाहाथे आरो गामिफ्राव बेफोरखौ सांग्रां जानाया मोजां नङा होमबा नोंथाङा जे बेबादि भाइरेल जानायखौ मोजां मोनदों ना गोसोआव दुखु मोननाय मोनदों बुंदो एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला गोबां दुखु मोनगासिनो एक्सुवेलि जोंनि बर'फोरा जुदि बेफोरबायदि जाबाय थायोब्ला इयुनावसो मा जालांगोन जोंनि हारिया सानना नायलाय जोंनि खायसे खायसे आफादफोर दङ गोबां जोंनि हारिनि थाखाय नांथाबगासिनो दङ फारसेथिं गलाय गाज्रिसो खालामगासिनो बिदि मालाबा मोनसे हारि हिसाबै सिनायथि होनो हाया ओरैनोब्लाबो जोंनि बर' हारिया नङा होमबा दासो लासै लासै दावखोबोगासिनो दङ फरायनायनिफ्राय लानानै गेलेनाय होन मोसानाय होन दामनाय देनाय जेरावखि जाया जोङो जाखांफुनाय हारिनि होननानै जोङो बुंजायोना दा जोंनि गेजेराव बेफोरबादि गुलाय गुजाय सानलायलायबाय थायोब्ला आरो बेबादि गाज्रि भाइरेल जानानै होबाय थायोब्ला बिसोरो मोनसे जोंनि बर' हारिनि गेजेराव मान सनमान मोनसे जोंनि दैदेनगिरि होन जोंनि हारिखौ मोनसे हाद्रि सारनाय बादि हांगार फुनना होनाय बादि जाया होमबा
नोंथाङा मा सानो बिनि बागै? बिनि बागैथ' गोबां सानथावना बाथ्रा जुदि बेफोरबायदि खामानियाव एकदमबारे बहुत माने सांग्रांथि जानांगौ ससियेल मिडियानो जा जियानो जा नङा होमबा खोथाया दा दा जुदि जोंबो सासे आंबो सासे इयं आंबो सासे स्टुडेन्टआनो जा स्टुडेन्ट बा गासैबो माने गावनि लाइफनि थाखाय साननांगौ आरो एसे गावनि बिमा बिफा जाय जों जि जायगायाव जोनोम जादों बे जायगानि खोथाखौ साननांगौ बे जायगानि मान सन्माननि खोथा साननांगौ जानला मोनला मबाइल मोनदों जानला मोनला खामानि इउस खालामना मबाइल लादों मोजांनि खोथा मोजांनि खामानियाव बाहाय मालाबा बरिं मोनदों गान खोनासं बेफोरबायदि आरो माखासे जोंनि दाथ' नों भाइरेल जानायखौ नुबाय गावनि देहाखौ ना देहाखौ जे गावनि थाला साबिखौ बयनोबो खुलिना होनायखौ जों मिथिनो मोनदों जेन'बा बे थालाजों खेवबाय थायोब्ला गंसे साबिखौनो खेवबाय थायोब्ला नङा होमबा बेथ' गेवबाय थागोन ना थाखानि थाखाय फैसानि थाखाय बेफोरो जोंनि माखासे जाखांबोनाय लाइमोनफोरखौ गाज्रि खालामगोन नंगौना नङा मानो होनबा बेबादि खामानियाव थांग्रा मानसिया माब्लाबाबो मोजां जाखाया माखासे मेडिकेल माबाजों नायोब्लाथ' हमनो हाखायो बेफोरो बिराद गिख्रांथाव डिजिस नङा होमबा बेनि थाखायनो सांग्रां जानांगौ आरो जायफ्रा बेफोरबादि खामानियाव थांदों नुदों मिथिदों मोनथिनानैब्लाबो जुदि एरायनानै थादों बे जोंनि थाखाय जोबोद खहा गोनां भुल थाखा फैसाखौ लानानै गावनि देहाखौ जुदि बेबादि फानबायथिङोब्ला बेथ' बिराद गाज्रि खोथाना भगबाना मानि थाखाय सोरजिदों नोंनि बे जिनिसखौ प्राइभेट पार्टसखौ फाननायनि थाखाय भगबाना नोंखौ सोरजियाखै नंगौना नङा आरो दा नोङो बेबादि खामानियाव थांनायफोरखौ नोंथाङा होबथाजानो लुबैयो ना बेबादि माबायाव हेफाजाब होयो निस्सय आं होबथाजानायखौनो लुगैगोन निस्सय बर'नि फिसा फिसा आफादफोर दङ बेफोरबायदि आफादफोरा ओंखारनांगोन जोंनि रायजो राजायाबो हेल्प खालामनांगोन बेफोरबायदि खामानिफ्राव नंगौ एक्सुवेलि नोंथाङा दा बुंदों बे गावनि देहाया मोनसे फानजाग्रा जिनिस नङा बा माल बुस्थु बायदि नङा बा दखाननि माबा मोनसे जिनिसफोर बायदि नङा गावनि देहासो बियो बे फानजाग्रा जिनिस नङा भगबाना हरखादों आखाइ आथिं गासिबो बुस्थु जिनिस हरखादों नङा होमबा बे नों मोनसे खामानि माव मोजां मोनसे समाजनि खामानि माव नङा होमबा गाव जाहाथे लाइफआव सोलिनो हानाय मोनसे खामानि माव बे गावनि देहायाथ' फानजाग्राबो जिनिस नङा ना नङा होमबा बेनि थाखाय गोबां जों एक्सुवेलि जों गोबां ससियेल मिडियाफोराव नुबाय थायो बा कल रेकर्डिंआनो जा माबा मोनसे भाइरेल भिडिअ'आनो जा गोबां दुखु मोनो गावनि बर' मानसिया जुदि बेफोरबायदि जायोब्ला आरो बर'आ बर'जों जाया बेफोरबायदि मालाय हारिजों माबा बांगाल माबा अन्य जातिजों आं माने गोबां दुखु मोनो आरो आंल' नङा जोंनि साफ्रोमबो लोगोफ्रानो बुंबाय थायो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जों बेफोरबायदि बाथ्राखौ रायज्लायनाय जायो जोंनि हारिनि थाखाय साननो गोनां मोनसे बाथ्रा गोबां गिदिर मोनसे जेंना एक्सुवेलि बेफोरबायदि सिख्लाया बा बेफोरबायदि आइजो बा बेफोरबायदि लाइमोनफोरा मा सानो गावखौनो बे गावनि देहायाथ' फानजाग्रा जिनिस नङाना आरो जे बदनामाथ' माब्लाबाबो जे खेबसे जाबाय बेथ' मोनफिननाय बा फैसाजों बायनानै सनमानखौ लाबोफिनजाग्रा बुस्थु नङा बेयो नोंनि जेनेरेसन जे जाय जेनेरेसन बे थैनानै थांब्लाबो बिनि फिसानि फिसा बिनि फिसानि फिसा बे खोथाखौ रायजो राजाफ्रा बा गामि होन माबा होन बे बुंखांबाय थागोन रायखांबाय थागोन बेनि थाखायनो जाहाथे बेबादि गाज्रि खामानिखौ रावबो दाथांथों आरो जोंनि साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्ला जोङो बयखौबो गुरैयै खावलायो नङा होमबा जाहाथे बेफोरबादि गाज्रि खामानियाव थाङोब्ला जे बेयो समाज हारिनि थाखाय जोबोद गिदिर खामानि बा भुल बेखौ जोङो मिथिगौ भुल मावनाय जाहाथे जोंनि बर' हारिया मोनसे गोथार हारि जोङो दिनैसिम बेफोरबादि जोंनि जायगायाव सोलिफेराखै जोङो थाइलेण्ड भियेटनाम फरेनारफोरबादि जोंनि जायगाया बेबादि नङा माब्लाबाबो गोरोन्थि दासान जोंनि जायगायाव जोङो बेबादि गोरोन्थि खामानिखौ जों माब्लाबाबो आजावनो हाया आरो मावहोनाय जानाय नङा
बे खोथाया आं बुंनाय खोथाया सैथो ना मा? निस्सय दा नोंनि बुंनाया राइट खोथाया जों मालाबा बेफोरबायदि खोथाखौ एक्सेप्ट खालामनो हाया जोंनि समाजाव एक्सेप्ट गनायजाथाव खामानि नंखाया बियो नङा होमबा बेबायदि गाज्रि खामानि जोंनि निस्सय जोंनि थाइलेण्डफोर बायदि नङाथ' जों आसामाव थायो फरेन कान्ट्रिफोर बादिथ' जोंनि जायगा जानो हाया बे जोंनियाव एक्सेप्टेबल नङा थांनो गोसोबा थां जोङो दा जोंनि हारिया दा फरायफुनाय दा बिफां फुलिखौ गायनानै जोङो दै लुनानै फेदेरलांनायनि सम नङा होमबा जोंनाव दा जोङो सिगां समनिफ्रायनो जोङो जोंनि हारिया इक'नमिकेल बेकवार्ड जानानै थाबोनाय आरो गोरिब गुन्द्राया दासिमबो सुस्रांनो हायाखै जोंनि हारिखौ मानो होनबा जोंनि हारिया गोदोनिफ्रायनो गोबां दुखु खस्थ' जारलाजों खस्थ' मोनबोनाय हारि बेनि थाखायनो जोङो दा आबादनि खेथ्रआव होन बा फरायनायनि बेलायाव होन बा माबा मोनसे मोजां मावनानै देखायनो हानायनि माबायावसो जोङो गावखौ सिनायथि होनो हागोन नङा होमबा आरो जोंनियावथ' जोंनि बिटिआर ओनसोलावथ' एसेबां खनि सर्सबोथ' गैया नङा होमबा जोंनाव दा दङ मिथिंगा धोनि सम्पद जिब जुनाराबो एसेबां गैया जिब जुनार दंब्लाबो जोंना जिब जुनारा खम जोंना गासैबो मेसिनानो जाबाय ट्रेक्टरानो जा जायखिजाया मेसिनारि बुस्थुफोरा ओंखारबाय आर्टिफिशियेल बुस्थुफोरा ओंखारबाय आरो मानो होनब्ला जोंनाव दा इन्डास्ट्रिफोरबो गैया नङा होमबा बेनि थाखायनो नोंथाङा रायजोफोरखौ मा खावलायनो सानो निस्सय जोंनि सिगांनि समाव मोजांमोन दे बे समखौ जोङो एक्सुवेलि बेफोरबायदिखौ मोनाखैमोन जों जितु आबै आबौमोना खोन्थानाय बायदि सिगांनि समाव गोबां मोजांमोन आबाद मावो जोंनि मिथिंगायारि हासार बेफोरबायदि हासारफोर जोङो बाहायनानै जों मोजां माने फिथाइ सामथाइ मोननो हादोंमोन आरो गोबां बोसोर जोरोमोन आरो जोंनि सिगांनि समा जुदि आबै आबौमोननि समाव गोबां एक्सुवेलि बुंनांगौब्ला बे खामानि मावनायाथ' गासैनि मोनसे माने गासैबो खामानि मावनांगौ जानांगौ लाइफआव मोनसे इन्जय खालामनांगौ जाहाथे गाज्रिथिं थांनो नाङा मोजांथिं फै आं बेखौनो खावलायनो सानो एक्सुवेलि आं सासे एसेबां गोरों मानसि नङा एक्सुवेलि आं बुंनो थाङो गासैबो जितु जोंनि जाफुं माने इयं जेनेरेसन जितु स्टुडेन्टआनो जा जायखिजायाफोरा इयं जेनेरेसन हारिखौ मोजां मोनग्रा हारिखौ मोजां मोनग्रा हारिखौ सापर्ट खालाम आरो गावनि खामानियाव बेस्थ' जा एक्सुवेलि बेफोरबायदि आल्टु फाल्टु माबा भाइरेल जानाय मा जानाय बेफोरखौ दा बाहाय एक्सुवेलि सिख्लाफोरनिया मोनसे खोथा दै गाइखेर गुफुरा मालाबा गोसोम माबा गाइखेर गोसोमबा गाइखेरा गोसोम जायोबा मालाबा गुफुर जाफिनो बेयो जायोब्ला मोजांनि भाइरेल जानांगौ मोजां मोनसे खामानि माव गावनि मोनसे टेलेन्ट दिन्थि आल्टु फाल्टु समाजाव गनाय जाथावै खामानिखौ मावब्ला सोर एक्सेप्ट खालामगोन बेफोरबायदि जोंनि समाजाव थायोआनो मोजां नङा होमबा बेफोरबायदि जाबोर जोथोबब्ला जोंनि समाजाव मानो जों एक्सेप्ट खालामगोन मोजां मोनसे खामानि माव हारिखौ डेभेलप खालाम गावनि आन्था सान हारिखौबो डेभेलप खालाम हारिखौबो सान गावनि आन्था सानबाय था गावनि आन्था उदै गैयाना गावनियाल' जुदि उदैखौ सानोब्ला मालायफोरा मा सानगोन गावनि हारिनि थाखाय साननांगोन डेभेलप खालामनांगोन उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांनाय खोथाखौ जोङो माने फल' खालामनांगोन नङा होमबा दा राइट फल' खालामनांगोन बेनो जाफुनाय इयं जेनेरेसनफ्रा बेखौनो खावलायनो सानो हारिखौ डेभेलप खालाम गावनि फरायनायखौ डेभेलप खालाम गावनि बिमा बिफाखौ मान खालाम गावनि रायजो राजाखौ मान सनमान हो बेनो मोनसे जोंनि मोनसे गोग्गो हारिनि बेरेखा खामानि दा माव जोंनि बर' सिख्लाफ्रा गोबां गुलाय गुथाय जोंनि बर'फोरा थालखौनो लाया गोबां मालाय जाथिफोर बांगाल मुस्लिम माबा माबिफोरजोंसो जोंहा लेनदेनफोरा बाराद्राय नुयो आं गोबां नुयो जों गुवाहाटि क'क्राझार उदालगुरि बांसिन जायगायावनो जों बेफोरबायदि नुनो मोनो गावबागाव मोनसे माबायाव थानांगौ आरो नङा होमबा दाननानै होनायगोन बेखौनो बुंबाय आरो माने गावबा गाव मोनसे स्टेबिलिटि मोनसे थायो गावबा गाव मोनसे गावबा गाव मोनसे रेसपन्सिबिलिटि थानांगौ खामानि गोबां थायो समाजनि आरो गावनि न'खरनि गामिनि गोबां मोनसे बेफोरबायदि थायो माने बेफोरबायदि खामानिखौ गाव जेथिया देरबाय लावबाय बिमा बिफाया जुदि फेदेरबाय बिमा बिफाखौ सनमान खालामनांगोन बे समाजखौ जों मोनसे सनमान खालामनांगोन सिगांनि आबै आबौनि खोथाफोरखौ मानिना सोलिनांगोन जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खोथाखौ मानिना सोलिनांगोन जों जिथु जों थांखियाव फैदों बेफोरबायदि थांखिफोरखौ मोजां लानानै जों जिउखौ मोजां बेखौनो बुंना फोजोबबाय बुंनो थाङोब्ला थेंक इउ